नंगौ आं बाथ्रा बुंनायसो नोंथांमोननि बे निउस चेनेल बड'लेण्ड रादाबनिसिम जोंनि पानबारि बाजार आरो फुजा कमिटिनि जानानै आं नोंथांमोननिसिम साबायखर बावहरनाय जाबाय। नंगौ जोंनि पानबारि बाजार आरो फुजा कमिटिया जोंनि जिनेखि मोनसे एम्स एन्ड अबजेक्टिभ बावहाय जोंनाव रोखायै लिरनाय दं जे जोङो जोंनि पानबारि ओनसोलनि जोंनि गासैबो बे ओनसोलाव जों समाजनि माखासे समाजारि हाबा हुखा बे समाजारि हाबा हुखा मावनायनि थाखाय जोंहा मोनसे बियो थांखि दंखायो। दा बे हिसाबैनो जों बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि माखासे पानबारि ओनसोलाव माखासे मिथिंगायारिफोर जाब्रबथाय बा खैफोदफोर जायोब्ला बिदिनो माखासे समाजारि माखासे खामानिफोर बेफोरखौ जों मावबोबाय थाबोनाय जादों। जेरै सोलोंथाइ बिथिङावबो जों खामानि मावो, सावस्रि बिथिङाव जों खामानि मावो, बिदिनो बायदिसिना माखासे मिथिंगायारि जाथायफोर बेफोरावबो जोङो बाहागो लायो। आरो जों दिनै बावहाय पानबारि बाजार आरो फुजा कमिटिजों जिथु फोनांजाब माखासे लामाफोर बे फोनांजाब लामाफोरा माखासे गाज्रि जालांबाय, बायफ्लेनानै गाज्रि जानानै दङ, जेरावनाखि जोंनि थांलाय फैलायनि थाखाय हान्थामेलानि थाखाय जोंनि गोबांथार फालांगिरि जोंनि फरायसाफोर रायजो राजाफ्रा बे साइकेल मटर सालायनायाव दिनै खस्थ' मोननाय बेखौ जों मोनदांबाय थादों, मिथिबाय थादों। दा बेनिखायनो जों बेखौ नोजोर होनानै देग्लाय बे बोसोराव जों नैबे जोंनि पानबारि बाजार आरो फुजा कमिटिजों फोनांजाब माखासे लामाफोर जेरै दिनै पानबारिनिफ्राय बिजनि थांनाय लामा बेखौ जों लारुगावसिम गासै 9 किल'मिटार बे 9 किल'मिटार लामाखौ जोंनि पानबारि बाजार आरो फुजा कमिटिनि हांख्रायनाय आरो बानजायनायाव जेरै पानबारि ओनसोलनि माहारियारि आफादफोर जेरै एबसु, आसु, बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ आरो बानिज्यिक सन्था, दखानि सन्था आरो बिदिनो गोबां गौथुमफ्रा दिनै माहारियारि आफादफोर आरो गौथुमफ्रा लोगो नांनानै जोंखौ हेफाजाब होनायनि गेजेरजों जों दिनै बे लामाखौ जोङो JCB लानानै बेनिफ्राय डाम्पार आरो ट्रेक्टर बेजों अन्थाइ बाला सेन्ड ग्रेभेल रोगानानै बे जि फेन्नाय खामानि बेहाय लामायाव बायफ्लेनायाव होनाय खामानि बेखौ जोंनि गासिबो दल संगठननि बिबानगिरि आरो सानसुमै मेलेमजिबि जोंनि सेनियर सिटिजेनशिप बिथांमोनाबो बे खामानिखौ मावनो थाखाय हेफाजाब होनो थाखाय जों ओंखारबोफादों। दा बिथांमोनखौ लानानै जों दिनै खामानि मावदों। दा बे बुब्लियाव जोंनि पानबारि बाजार आरो फुजा कमिटिया जोंखौ हेफाजाब होफैनाय गासिबखौबो जोङो दिनै बिथांमोनखौ साबायखर बावदों। लोगोसे जोंखौ दिनै मानास सेरफां समस्तिनि 19 नं मानास सेरफां समस्तिनि मानाव गेदेर एमसिएलआ थामहिनबा बिटिआरनि EM धनन्जय बसुमतारी सार बिथाङाबो गावनि JCB गंसे, डाम्पार गंसे आरो ट्रेक्टर गंनै हरनानै जोंखौ दिनै बे खामानि मावनायाव बिथाङाबो हेफाजाब होदों। दा बेखौनो जों दिनै बावहाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।